खिन्थु ज' जानायनि बाथ्राया दिपेन बर'आ दस्रा स्टाइलाव बुंदों बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट कास्टम मुसाहारि बिथाङा दस्रा स्टाइलाव बुंदों दिपेन बर'आ बुङाखैदि बर'आ लकेल पार्टि ज' जानानै इलेक्सन गेलेनांगौ होननानै दिपेन बर'आ बुङाखै जोङो बर' जाथिया अलखद समाव सफैबाय ओंखायनो जोङो साफ्रोमबो संकष्ट सुदियानि जेसेबां बर'फोर दं बड'लेण्डआव बेसेबां बर'फोर दं ज' जानांगौ होननानैसो बिथाङा बुंदों पार्टिखौ ज' जानो थिनाखै बियो हारिखौसो ज' जानो थिनदों दिनै बेखौ राजनितिकनि मानसिफ्रा राजनितिक भाबै लांदों आं दाखालि एसे नुदों कास्टम मुसाहारि बिथाङा बुंदों इउपिपिएलआ 20टा बिपिएफआ 20टा रानलायनानै गेलेनांगौ होननानै बेथ' ज' जानायनि राजनितिकआसो ज' जागोन ना हारियाथ' बिजों राजनितिकजों ज' जाया दिनै खालि कुसुगाव मण्डलनि आन्दारावल' टाइगारगुरिल' नङा गोबां मण्डलाव दा जयनिंनि प्रिपारेसना जागासिनो दं दाखालि बे सेरफांगुरियाव 1600 जन जाखांबाय दिनै बेयाव 600 जननि एसे बारा अलरेडि राभा आरो आदिबासि आरो बर' जयनिं जाबाय गोजोननाय मोन्दों बयबो बिजेपिखौ बुजिनो हाबाय जे बिजेपि सरकारा जोंनि बर'फ्रा बुङोमोनथ' बिजेपिया हारसा दल होननानै खिन्थु बिजेपियादि हारसा दल नङा बेखौ बयबो बुजिनो हाबाय दिनैहाय जोंनि बिजेपि सरकारा बड'लेण्ड सरकारखौ खुनु दिन डिस्टार्ब होफेराखै बड'लेण्डखौ जेरैहाय इउपिपिएल सरकारजों जोङो बिजेपिया सापर्ट होनानै दं जेरोखोमनो प्रमद सार बिथाङा जेरोखोम सालायदों बेखौनो सालायहोगासिनो दं जोंनि बिजेपिया खुनु दिन डिस्टार्ब होफेराखै आरोखि बेथ' खुनु खहा जाया ज' जानायखौ जोंबो लुगैयो खिन्थु ज' जानायनि बाथ्राया दिपेन बर'आ दस्रा स्टाइलाव बुंदों बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट कास्टम मुसाहारि बिथाङा दस्रा स्टाइलाव बुंदों दिपेन बर'आ बुङाखैदि बर'आ लकेल पार्टि ज' जानानै इलेक्सन गेलेनांगौ होननानै दिपेन बर'आ बुङाखै जोङो बर' जाथिया अलखद समाव सफैबाय ओंखायनो जोङो साफ्रोमबो संकष्ट सुदियानि जेसेबां बर'फोर दं बड'लेण्डआव बेसेबां बर'फोर दं ज' जानांगौ होननानैसो बिथाङा बुंदों पार्टिखौ ज' जानो थिनाखै बियो हारिखौसो ज' जानो थिनदों दिनै बेखौ राजनितिकनि मानसिफ्रा राजनितिक भाबै लांदों आं दाखालि एसे नुदों कास्टम मुसाहारि बिथाङा बुंदों इउपिपिएलआ 20टा बिपिएफआ 20टा रानलायनानै गेलेनांगौ होननानै बेथ' ज' जानायनि राजनितिकआसो ज' जागोन ना हारियाथ' बिजों राजनितिकजों ज' जाया ओंखायनो हयथ' जुदि ज' जाथारनांगौब्ला हयथ' पार्टिया मोनसेल' थानांगोन हयबा बिपिएफ हयबा इउपिपिएल अब्ला जों बिजेपियाव थादोंबालाय माथो जानो जोंनोथ' नांगौ रायजोसो नांगौ ना रायजो बिनायावथ' जों दाबो फासयहायाखै आलादा पार्टि हाबदोंबालाय मानो जोंहा हारिनि थै दं जों रायजोखौ जोंनो नांखागौ अब्लासो जों दावगानो हागोन ना बे पार्टि लानानै नोङो जयनिं एखेले गेलेनानै मा डेभेलपमेन्ट जानो नों सेन्ट्रेलावबो बिजेपि आसामावबो बिजेपि होमबा जों सेन्ट्रेल पेकेजफोरखौ जों मारै मोननो बिजेपि दा सरकार थानायावनो जुदि जों लोगो जानानै माखासे जिनिसफोरखौ आदाय खालामनो रोङाबा जों मारैथो डेभेलपमेन्ट आरो जुदि बेखौ गारनानै पार्टियाव गारनानै जुदि मोननै पार्टिजों गेलेनानै बिजेपिखौ गारनानै इउपिएल बिपिएफ जुदि मोननै पार्टिजों गेलेयोब्ला डेभेलपमेन्टआ मारै जानो भारत सरकार सेन्ट्रेल पेकेजफोरखौ हरनाय नङाना नंगौना नङा थिग बेबादिनो आरोखि दिपेन बर'नि बुंनायनि मिनिङा आलादा पार्टिफोरनि बुंनायनि मिनिङा आलादा ज' जानायखौ सोरथो लुगैया जानो नोंसोरबो लुगैयो जोंबो लुगैयो नंगौना नङा हो दा बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ मेसेजआथ' बेनो बयबो बिजेपियावनो थानांगौ बिजेपियाव फैनांगौ रायजो राजाफोरजों आं खावलायो जिहेथु जोङो बर' जाथिखौ बासायनोबा बिजेपियाव थानानैब्लाबो जोङो बासायनांगोन मानो होनोब्ला मानसिफ्रा बुङो बिजेपि दलाव थायोब्ला बिजेपिया सरकार दायोब्ला गुबुन हारियासो सिब जागोन होननानै गोबां मानसिफ्रा ग्रासरुट लिडार बिथांमोनहा बुङो नाथाय बे जोंनि काउन्सिलाव 6 सिडुलाव बे नेम गैया जायखि ट्राइबेलानो देरहाया मानो ट्राइबेलानो बर'आनो जा राभाआनो जा हाजोआनो जा बिसोरनो सिब जानो हायोबा गुबुन हारिया सिब जानो मोन्थाय गैया ओंखायनो आं रायजो राजाखौ खावलायो पार्टिया पार्टिखा दिपेन बर' बिथां बुंनायखौ जों जानो हायोबाथ' मोजांनि खोथा बिथाङादि राजनिति भाबै ज' जानो बेखौ थिनाखै बियो हारिखौसो थिनदों ज' जानो मानसिफ्राबो भुल बुजिगासिनो दं बेनोसै आंनि बुंनांगौआ